खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 सेप्तेम्बर 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं-गुजुं मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जागोन। मोननो गोनां धोनखौ मोननाय नङा। गुबुनजों थगायजागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोआव जिंगाया बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जागोन। साननायफोरा देबार नांगोन। गुबुननि अनसायनाय मोननाय नङा। सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। देहानि बबेबा मोनसे बाहागोआव जोखोम जागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बबेबा गोरोन्थिनि थाखाय गोसोआव दुखुनि उनदाहा फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। गोदान खामानि मावनो गोसो दुंखांगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं-गुजुं मोनगोन। माखौबा साननानै गोसोआ जोबोर गिलुं-गिलुं जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। साननायफोरा अदेबानि देबार नांगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले-बेजे मोनगोन। साननायफोरा देबार नांगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। देहाया नाथाय मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां थानाया गोनांथि दङ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान प्रजेक्टखौ दिनै जागायनो खाबु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो बाख्नायजागोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो अनजासे गारगोन आरो मान मोनगोन।
बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैयानो गाहाम जाब्रथायनि आसा दङ। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांगोन मानहानिबो जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजांद्राय नङा फालांगियाव खहा जागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोजों एना एनि जानायनि सम्भाबना दङ सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों। मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729